गासै जिल्लाफोरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 सनाव 2007आव जोङो साइकेल हानजा सुरदों आरो बे जाबाय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन क्वालिटी एडुकेशन आरो बे गुन गोनां सोलोंथाइखौ लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम खामानि मावबाय आरो जोङो थारैनो नुबाय जे गुदि फरायसालियाव आरो गेजेर फरायसालियाव गोजौ फरायसालियाव जोंनि रिमोटनिफ्राय रिमोट ओनसोलसिम भारत भुटान ओनसोलाव थानाय बा नोङो अरुणाचल आसाम बर्डाराव थानाय बा जोंनि बुरलुंबुथुरनि खोलायानो जा जिखि जायगायावनो जोङो थाया मानो जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो थाखाय बर' बिजोंनि सोलोंथाइजों गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय गियान गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गासैबो दिगखौ बिजाब मोननायनिफ्राय लानानै स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै दै लोंनाय बेबस्थानिफ्राय लानानै स्कुलाव इउनिफर्म मोननायनिफ्राय लानानै स्कुलाव नांगौ बायदि टिचार्स मोननांगौ मिड डे मिल मोनजानांगौ सम मथे क्लास जानांगौ आरो बै क्लास जानाय बिजाब मोननाय फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनाय मिड डे मिल मोनजानाय आरो गासैबो बे हाबाफारिया राइट टु एजुकेशन एक्ट सोलोंथाइनि अधिकार सोलोंथाइ मोननायनि जि आंनि अधिकार नोंथांमोननि अधिकार साफ्रोमबो गथ'नि अधिकार बिमा बिफानि बे मोननो गोनां जि अधिकार बे अधिकारनि सिङावनो बे फैजोबो आरो बेखौ गुबै ओंथियाव जोङो जुदि मावफुंनांगौब्ला जोंनि आइ आफाखौ जों फोजाखांनांगोन जोंनि गामियारि बा नोगोरारि जेराव रायजो जाया मानो जोंनि रायजो राजानो जों खिन्थाहैनांगोन जोंनि गोबाङानो बे बाथ्राफोरखौ मिन्थिया बा जोङो मिथिनायनि खाबुखौ मोनाखै दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनि बे खामानि मावनायनि गेजेरजों क्लास 9 आरो 10 बा मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ 2006 सनाव 62 फरायसाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जादों 70% 70% माने पार्सेन्ट मोननायानो बै समाव 2006 सनाव लिमिटमोन आरो मेट्रिकआव सारा आसामाव 40,000 परीक्षा होदों आनजादाव जिरायदों मेट्रिकआव पास जानायनि अनजिमायाबो खम फार्स्ट डिभिजननि अनजिमायाबो 62ल'मोन आरो लासै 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 दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय बिमा बिफाया गथ' गथायखौ जोथोन लाबाय जोंनि फंबाय बिनानावमोनाबो गोसो होथाबनानै फरायबाय आरो जोङो साफ्रोमबो गार्जेननो साफ्रोमबो गथ'नो जोङो मेसेज लानानै थांबाय जे जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन मोजां गियान लानांगोन जोङो मोजां आखल आखु दानांगोन आरो फुंनि मोनाबिलिनि मोजाङै गोसो होनानै फरायोब्ला गुबुन फरायसाफोर बायदि गुबुन मिडियामनि फरायसा फरायसुलिफोर बायदि जोंहाबो गोग्गो सोलोंथाइ जोंहाबो गोजौ सोलोंथाइ आरो जोंबो गोजौ पार्सेन्ट मोननो हानाय जोंनियावबो क्षमता दङ जोंनियावबो मेलेम दङ बे बाथ्राखौनो जों खिन्थादों आरो फैयै फैयै दिनै 1700 1800 निबो बारा मेट्रिकआव गुबुन गुबुन बोसोराव फार्स्ट डिभिजननि संख्याखौ जों मोननो हाबाय आरो आसामनि सेबानि टप 10 मासिबो जायगा आवग्रिनो हाबाय दिनै जोंनि पार्सेन्टेजआ 91 95 96% जों मोननो हाबाय दा बेखायनो नैबे समाव जोङो बे 10नि जि एग्जामनि थाखाय हायर सेकेन्डारि एग्जामनि थाखाय जिखिनि जोङो क्वालिटी एसेसमेन्ट क्वालिटी केम्पेन खालामबाय गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ मोजां रिजाल्ट खालामनांगौ सुबुं धोन दानांगौ मोजां मानसि सृष्टि खालामनांगौ आरो साफा साफा व्यक्तिया जुदि गोग्गो सोलोंथाइ लायोब्लासो बे जिउआव गावखौ दैदेननो हागोन बेयो साख्रिबो मावनो हागोन फालांगिबो मावनो हागोन आबादबो मावनो हागोन बुहुमनि जिखि खनायाव थांना थाया मानो जिखि राव रायलायनो जोङो गोसो जाया मानो बे रावखौ नों सोलोंनो हागोन गियान लानो हागोन अफिसारजोंनो जा गुबुन जायगायावनो जा नोंनि जायगायावनो जा जिखि परिबेसावनो समाज दैदेननाय गामि दैदेननाय हारि दैदेननाय आफाद दैदेननाय गासैबो दिगखौ नोङो लांनो हागोन दा बेखायनो जोंनो मोजां सोलोंथाइ नांगोन गोग्गो सोलोंथाइ नांगोन गुन गोनां सोलोंथाइ नांगोन आरो बे गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइखौ जों दानांगौब्ला जोंनि जे फाउन्डेसन थाखो 1निफ्राय थाखो 1 थाखो 2 थाखो 3 थाखो 4 थाखोबा बे लवार प्राइमारि गुदि फरायसालिखौनो जों थिग खालामनांगोन गुदि फरायसालियाव जोंनि गथ' गथाया गेलेनानै जाहाथे आद्रि जाया सम ओरैनो थांगार होआ आरो बिथांमोना बे सोलोंनांगौ समाव राव सोलोंनायानो होन दाजाब दानख' सोलोंनायानो होन इंराजि सोलोंनायानो होन बेयाव नोङो मेथाइ खननाय सोलोंनाय जेसेबांखिनि बेयाव जोंनि फराफारि दङ जोङो बेखौ फारि फारि सोलोंनांगोन दा बेखायनो आं गोलाव बाथ्रा बुङाबासिनो दिनै जोङो फिन खेबसेबाव नैबे मिशन माने स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन जायफोरा माने गावहानो माखासे गुन दंखायो गावहानो माखासे माने आइडिया दंखायो आरो जोङो जोंनि गोबां फरायसा फरायसुलिया दामनाय देनायाव मोसानायाव गेलेनायाव
नोङो माने मेकानिकेल माखासे माने जि टेकनिकफोरखौ गोबांखौ जोंहा इन्ट्रेस्ट दङ सोरबा टिभि बानायनो मोजां मोनो सोरबा कम्पिउटार बानायनो मोजां मोनो सोरबा मटर साइकेल बानायनो मोजां मोनो सोरबा आबाद मावनो दाउ अमा फिसिनो फार्मिं खालामनो मोजां मोनो सोरबा ना फिसिनो मोजां मोनो सोरबा फुटबल गेलेगोन भलिबल गेलेगोन बक्सिं गेलेगोन क्रिकेट गेलेगोन सोरबा दामनाय देनाय मोसानाय मेथाइ खननाय जि एरियायावनो जाया मानो बे स्किलखौ जोङो डेभेलप खालामनांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानांगोन दा मोननैबो दिगखौ जों सरजाबनानै दिनै गुबै जि थांखि मोनसेया जाबाय आदब जोंनि जि गुन बेखौ जोङो जौगाहोनांगौ मोनसेया जाबाय गुदि फरायसालियावनो सोलोंथाइखौ जों मजबुतै लानांगौ आरो बेखायनो दिनै गोदान सोलोंथाइ जिहेतु बिखान्थि फैगासिनो दङ गोदान सोलोंथाइ जि मावथांखि आरो बिनि गेजेरजों 3 बोसोर जानाय लोगो लोगो बे फरायसा फरायसुलिया स्कुलाव थांनो मोनगोन जेरैबायदि अंगनबादि स्कुलाव थांनानै गेलेयो जोङो बेयाव मोजाङै सोलोंनो मोना मोजां बिजाब मोना नांगौ बायदि जों सोलोंनो हाया नांगौ बायदि फोरोंगिरि गैया दा बेखायनो नैबे गोदान सोलोंथाइ बिखान्थियाव जोंनि 3 बोसोर जानाय लोगो लोगो जोंनि प्राइभेट स्कुलाव जेरैबायदि गथ'फोरा फरायहैयो जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन स्कुलाव जेरैबायदि फोरोङो राइम्स फोरोंनायनि दाजाब दानखौ फोरोंनायनि नेवता फोरोंनायनि इंराजि फोरोंनाय हिन्दी फोरोंनाय जिखिनि फोरोंनांगौ गारांखौ लानानै जोंनि 3 बोसोरनिफ्रायनो गासैबो गथ'फोरा अंगनबादि स्कुलाव बैसोआ आद्रि जायालासिनो गेलेनानै टाइम हगारालासिनो दिनै जोङो डाइरेक्ट सोलोंथाइखौ लानो मोनसिगोन आरो बे जोंनि सोलोंथाइनि जि अधिकार आरो बेखौ जोङो रंजानांगौनि बे मोनसे बाथ्रा गोग्गानांगौनि बाथ्रा मानो होनोब्ला सासे मानसिया सोलोंथाइ मोनाब्ला मालाबाबो जौगानो हाया जाय बाथ्राखौ महात्मा गान्धीआ बुंदों जाय बाथ्राखौ एपिजे आब्दुल कालामआ बुंदों विश्वनि पण्डितफ्रा बुंदों बर' हारिनि जायफोर गुनि गियानि सोलोंथाइ दिगाव खामानि मावदों बिथांमोना बुंनानै थांदों जे बर' मिडियामजोंनो विश्वनि पण्डितफ्रा बुंदों गावनि बिमानि रावजोंनो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो मोजां सोलोंथाइ लानो हायो आरो नैबे गोदान सोलोंथाइ बिखान्थियाबो बेखौनो बुंदों जे थाखोबासिम कम्पालसरि जोङो बिमानि रावाव सोलोंथाइ लानांगोन नाथाय बर' मिडियामा दिनै क्लास 10 सिम सोलिनानै दङ क्लास 12 सिम जागोन दा बेखायनो आङो बे ओनसोलाव थानाय जोंनि बिमाफोरखौ जोंनि आइमोनखौ जोंनि माने बैसोआव देरसिनफोरखौ आङो खावलायगोन फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावखौ खावलायगोन जे जोङो मोजां सोलोंथाइ लानांगोन गावनि जिउखौ दैदेननो थाखाय जोङो मोजां सोलोंथाइ लानांगोन माबा नङा माबा मोनसे जिउआव खामानि मावनानै आं गावखौनो थांनानै थानायनि थाखाय आङो माने राहा दानानै लागोन न'खरखौ जौगाहोनांगोन गामिखौ जौगाहोनांगोन हारिखौ दैदेननांगोन समाजखौ थिग खालामनांगोन होमबा आङो सोलोंथाइ लानांगोन साफ्रोमबो व्यक्तिया सोलोंथाइ मोननायनि अधिकार दङ रावबो सोलोंथाइनिफ्राय बन्सित जानायनि बाथ्रा गैया